Hello, खुलुमबाय welcome back to the channel राजा खुंगुर YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबावबाय जायनि नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनबा गासिबो कमेन्ट्सफोरखौ बाहाय रिप्लाइ खालामजोबथाव जाया ओमफ्राय माखासे कमेन्ट्सफोरनि रिप्लाइ खालामनांगौ आलादा भिडिअ खालामनांगौ बेनि थाखायनो रिप्लाइ खालामजोबजाया दा नोंथांमोननि थाखाय आङो आलादा टेक्निकेल चेनेल खालामनो सानबाय बेनि थाखायनो दा दिनैनि कमेन्ट्सफोराव फैदो नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा पिकु बसुमतारिया सोंदों आरो आमेरिकाननि 1500 थाखा फैसाया जोंनि इन्डियायाव 13,000 14,000 थाखा जाफैयो होनलाय पिकु बसुमतारि आमेरिकानि $1 रेटआ जोंनि इन्डियान कारेन्सियाव 69 बा 70 एखमबा 71 जायखिजाया एभारेज 70 आव थायो बिसिनि 100 थाखाया जोंनाव 7,000 बेसे जाफैयो ओमफ्राय नेरसोन बर'आ सोंदों आदा राजा खुंगुर नों सिनेमा एबा एलबाम बानायो ना बानाया खोन्था हरगोन होनना नेना थाबाय नेरसोन बर' नोंथां आङो मोननैखौबो बानाया सिनेमाखौबो बानाया एलबाम बानाया आङो एक्टरबो नङा जेबो नङा आं इउटिउबारसो एमआर डिमान्डआ सोंदों मोजां मोननायखौ गारनो हानायनि माबाफोर मुलि दं नामा आदा अन्नानै आंनो खोन्थाहर नेक्स्ट सानडेआव एमआर डिमारि मोजां मोननायखौ गारनायनि जेबो मुलि मोना नोंथां नेक्स्टआव दङ न'आ सोंदों आदानि भिडिअखौ नायबा बिराद गाहाम मोनो गोसोखौ आंबो आदाबादि मोजां इउटिउबार जानो बा मा रोखोमनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामनांगोन आदा गिबियाव नोंथां इउटिउबार जानो थाखाय गावबागाव केटेगरिसनि थाखाय नोंथाङा जेनेबा मा केटेगरिसआव नों इन्टारेस्टेड नों अबेयाव नोंनाव नलेज दं अबेयाव नोंनाव टेलेन्ट दं बेखौसो खालामनानै लानांगौ नङाबा नों ओरैनो मालायखौ मोजां नुनानै जेनेबा नों आं बायदि ब्लगिं कन्टेन्ट खालामनो ब्लगिं केटेगरियाव फैनोबा नों ओरैनो आंखौ नुनानै साक्सेसफुल जानायखौ नुनानै बिदि खालामनाङा नों अबेयाव इन्टारेस्टेड दं बेखौसो खालामनांगौ ओमफ्राय नेक्स्टआव इउके बड' प्रडाक्ट सोंदों हाय नोंथाङा इउटिउबनि जा माखासे इनकाम फैयो बियो माबोरै नोंनियाव माबोरै गावनि एकाउन्टाव डाइरेक्टलि हाबफैयो नामा नोंथां इउके बड' औ आंनि एकाउन्टाव डाइरेक्ट हाबफैयो ओमफ्राय दा नोंथाङा बिनि प्रसिडियरखौ A to Z मिन्थिनोबा आंनाव मोनसे भिडिअ बानायखानाय दं बै आंनि फार्स्ट पेमेन्ट भिडिअ बाहाय गाहायाव लिंक होबाय आं नोंथाङा बेखौ नायनो हागोन ओमफ्राय दाहाल बसुमतारिया सोंदों आदाना इउटिउबाव हगारनो मा एप बाहायो आङो एप बाहायनायफोरा जाहैबाय थाम्बनेल मेकार ओमफ्राय पिक्सार मांकि ओमफ्राय पिक्सेल लेब पावार डाइरेक्टर काइन मास्टार ओमफ्राय फिल्मरा बेखौ बाहायजोबो नोंथां 1 मिलियन सरगियारिया सोंदों सार आंनि डिस्ट्रिक्टआ सनितपुर आं बबे SBI नि सुइफ्ट क'डखौ होनांगोन 1 मिलियन सरगियारि नोंथाङा नोंनि नियारेस्ट सुइफ्ट क'ड गोनां SBI नि सुइफ्ट क'डखौ होबानो जायो ओमफ्राय नोंथाङा आंनाव मोनसे सुइफ्ट क'डनि बानायनाय भिडिअ दंखायो नोंथाङा बेखौ थांनानै नायफिनबानो मोजां डिटेल्स मोनसिगोन जोंनि आसामाव 4-5सो दङ सुइफ्ट क'ड गोनां SBI निफ्राय दा नोंथाङा बेखौ नियारेस्टआव बबेसिन जायो बेखौ होबानो जायो सोरजिमा सरगियारिया सोंदों आदा मोनसे सोंथि आं करियान इटिं श' नायनानै आंबो दा बर'नि जानाय श' खालामनो सानदों आदाया एसे बुंदो सोरजिमा सरगियारि नोङो जुदि दस्राफोरनि जानायफोरनि सायाव नायनानै नों इन्सपायार जादोंब्ला नोङो बानायनो हागोन नोंनि टेलेन्टनि सायाव नोंनाव मा टेलेन्ट दं नों अबेयाव इन्टारेस्टेड दं बेखौ खालामानो नोंना साक्सेसफुला बाहायनो थागोन नोङो अबेयाव इन्टारेस्टेड बेखौ खामानि मावबानो जायो ओमफ्राय सिगाङाव बेखौनो बुंनो साजेस्ट खालामनो लुबैयो नोंथांखौ सिगाङाव एसे खस्थ' जायो इउटिउब चेनेलखौ ग्र' खालामनायाव ओमफ्राय उनावहाय जे एसे गोजौ दावखोबाय बारा खस्थ' जाया दावखोलांबाय थायो इउटिउबाव फैसा दं होननानै बेनि उन फैनो नाङा बेखौ आं खिन्थाखाबाय रिक्स गेमारा सोंदों बिथां जों इउटिउबाव जिखुनु पिक्सार माबोरै दोननो हायो रिक्स गेमार बेयो जाहैबाय थाम्बनेल होनो बेखौ दा थाम्बनेल मोनहोनो थाखाय सिगाङाव एसे बुरजा भिउस नांगोरगौ बै आगोलथ' बिदिमोन दासो माबायदि जागोन दाबो बिदिनो एसे बुरजा भिउस मोनखांनायनि उनावसो थाम्बनेलखौ चेन्ज खालामनो हायो नङाबा अपसन फैखाया थाम्बनेल सोलायनायनि दा बेखौ थाम्बनेल होनो ओमफ्राय नों बेखौ पिक्सार चेन्ज खालामनाया नों बे थाम्बनेल अपसन ओंखारखायो बे अपसनाव सोलायबानो नों आलदा पिक्सारफोरखौ होनो हायो ओमफ्राय नेक्स्टआव दं स्ट्रा बर'आ सोंदों गुबुन हादोरनिफ्राय राङा माबोरै इउटिउबारफोरनिसिम हाबफैयो आदा चित्रा बर' बेनि सोमोन्दै बुंनांगौबा एसे भिडिअआ गोलाव जागोन होनबाबो सिम्पल बुंसै जानाखि बे
हजों आमेरिकानिफ्राय नों फैयो जोंनि एकाउन्टआवनो फैयो ओमफ्राय बेयो एक्सचेन्ज जायो आरो एक्सचेन्ज जानानै उनावहाय जोंनि इन्डियान कारेन्सियाव सोलायफैयो ओमफ्राय दा नों बेखौ डिटेल्स मिन्थिबावनोबा नोङो बै फार्स्ट पेमेन्ट भिडिअ दङ नङाबा सुइफ्ट क'डनि भिडिअ दं गाहायाव लिंक होखाबाय आं बेखौ नायनो हागोन। ओमफ्राय गामियारि सेंग्रा सोंदों आदानिसिम आंनिफ्राय मोनसे सोंथि दिनैसो गिबि खेब सोंनाय जाबाय आं अन्नानै सुंद'यैब्लाबो फिनखौ होथारगोन होनना मिजिंथिहरबाय। सोंथि जोंनि बर' लाइमोनफोरखौ ससियेल मिडियानि जोहै फोसाबनो माबाफोर राहा दं नामा? गामियारि सेंग्रा नोंथां हानायनिथ' राहा दङ। बे जयफुल बसुमतारिया सोंदों आदा आंबो इउटुबार जानो गोसो दंमोन दा नोंनि साक्सेस जानायनि सिक्रेटखौ खोन्थादो। जयफुल बसुमतारि इउटुबाव साक्सेसफुल जानायनि सिक्रेटआ बेनो जाहैबाय बियो दस्राफोरनि थाखाय खामानि होबा जानो हागौ खिन्थु मोनसेल' दं बेनो जाहैबाय धैर्य थानांगौ ओमफ्राय सर्टकाट लामा गैया बेखौ गोसोआव ला। सिजौसा आर बरगयारिया सोंदों ब्रादार आंनि मोनसे कुइसन गावनि एन्ड्रइड मबाइलजों गार्लफ्रेन्डफोरनि मबाइलआव थानाय गासै फाइल लाइक फट' भिडिअ एन्ड एनि आदार बेफोरखौ माबा मोनसे आदबजों खालामना नायनो हायो नामा? हायोब्ला बोरै हायो नेक्स्ट सानडेखौ खिथागोन होनना आसा खालामनाय थाबाय मानोना आं बे कुइसनखौ आं आदानाव सिगाङाव अलरेडि सोंखांबायमोन। सिजौसा आर बरगयारि नोंथां आं नोंथांखौ बुंनो लुबैदों नोंथाङा नोंनि गार्लफ्रेन्ड बा सोरनिबा नोंथाङा बिसोरनि चौकिदार जानो नाङा आं नोंनो खिथाबाय। नों बे चौकिदार जानाय टाइमाव नोंथाङा दस्रा माबा मोनसे मोजां खामानि माव माबा मोनसे सोलोंनो नाजा। इउटुबावनो अनेक इडुकेसनेलफोर चेनेल दं माबा मोनसे रोङैफोरखौ सोलोंनो नाजा। नोङो मालायनि मा मावदों मा मावाखै मा खालामदों मा खालामाखै मा भिडिअ नायदों मा फट' आपल'ड खालामदों ससियेल मिडियायाव मा खालामदों नोंथाङा बेखौ मालायनि नोंनि गार्लफ्रेन्डनि नोङो चौकिदार जानो नाङा। नोङो बिदि खालामबा नोंनि टाइमा लस जाजोबगोन नों बे टाइमाव दस्रा खामानि माव। नोङो बिनि सायाव बिदि मालायखौ नोङो नायबाय थानानै चौकिदार जानानै ओरैनो दैयाव हगारहरनो नाङा। सिजौसा आर बरगयारि नोंथांखौ आं खावलायदों। ओमफ्राय सिडि प्रडाक्सना सोंदों आदा 1K साबस्क्राइब मोननो थाखाय मा खालामनो नांगोन? सिडि प्रडाक्सन 1K साबस्क्राइबार मोननो थाखाय जेबो सर्टकाट लामा गैया ओमफ्राय बे माखासेया जाहैबाय सिगांथारावथ' खस्थ' जाखाया नोंथांमोननो बयनोबो खिथाखाबाय इउटुबाव पपुलार जाफैनो बिराद खस्थ' जायो। दा सिगांथाराव नों नोंनि मोखाङाबो गोदान हिसाबै 1K साबस्क्राइबार मोननो जोबोद खस्थ' जायो। दा बिनि थाखायनो नों जेसे हायो एसे नोंनि लोगोफोरनो चेनेलखौ शेयार खालामनांगोन आरो साबस्क्राइब खालामहोनांगोन ओमफ्राय बिसोरखौ शेयार खालामनो थिननांगोन। बिदि नङाबा जेबो सर्टकाट लामा गैया ओमफ्राय भिडिअखौ जेसे हायो एसे मोजां खालामनो नाजानांगोन बेनो जेबो सर्टकाट लामा गैया बेनि अनगायै। ओमफ्राय रसान नार्जारिया सोंदों हेल' आदा मोनसे सोंनायबाव आदा वाइफाइ स्टाडि इउटुब चेनेलाव होनाय कुइसनफोरा UPSC APSC आरो बायदि इन्टारभिउफोराव कमन जानाय कुइसनखौ प्लिज रिप्लाइ आदा मानोना आं बे चेनेलाव साबस्क्राइबार जानानै दं। रसान नार्जारि बैफोर चेनेलाव जानाखि खिन्थायो बाहाय नोंनो आइडियासो होयो बेयो फैथारगोन होननानै बिसोरबो खिथानो हाया। दा नों बैफोर आइडियाखौ नोङो सोलोङोबा नोङो कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ पास खालामनो हायो आरो बेबायदिसो बे जानाखि इउटुबाव बिसोर खिथानाय। ओमफ्राय दैदेन नार्जारिया सोंदों ब्रादार मट' ब्लगिं खालामनोब्ला माबे बाइकआ साबसिन जागोन हाजोफोरावबो सालायजानाया? दैदेन नार्जारि बियो गावबागाव कम्फर्टेबोलनि सायावसो जायो। ओमफ्राय जेन'बा आंबोथ' नोंनो बेखौ मोजांथारनानै रिकमेन्ड खालामनो हानाय नङा। नोङो नोंनि हाइट नोंनि वेट बेफोरनि सायावसो नों बाइकखौ चुज खालामनांगौ। जेन'बा नोङो गाहाय मानसिबाथ' नों माखासे बाइकफोरखौ सालायनो दिगदार जायो। ओमफ्राय नों नोंनि कम्फर्टेबोलखौ नायदो नों बबे बाइकखौ सालायबा नों कम्फर्टेबोल साबसिन मोनो। किं लाभार्सआ सोंदों आदा खुंगुर आंनिया भिउआ हारसिंनो खमायलाङो मानि थाखाय हारसिं खमायलांफिनबाय थायो आदा? किं लाभार्स नोंथां बे प्रब्लेमा आंनावबो जादों ओमफ्राय एखमबा आर्निंसआबो डिक्रिस जालाबायो बेथ' आगोलनिफ्रायनो जाखायोमोन आंना ओमफ्राय दा खम जाबाय आरो आर्निंस डिक्रिस जानाया ओमफ्राय दाबो एखमबा भिउसआ खमायब्रबलाबायो ओमफ्राय एखमबा दावखोफिनो लासैनो मानि थाखाय प्रब्लेम जादोंथाय बे इउटुबनि टेकनिकेल प्रब्लेम ना मा आंबो मोजां मिथियाखै मानि थाखाय बे जानानै दं। खिन्थु आंनाबो भिउसआ एखमबा एकदम 25K भिउस थांखानानै एखमबा दसेनो 20K भिउस जाफिनलाबायो बिदि जानानै दं दा आंनावबो। मसि नार्जारिया सोंदों हेल' ब्रादार आंबो इउटुबाव भिडिअ खालामनो सानो नाथाय माइक एबा स्पिकार गैयिनि थाखाय बानायनो हायाखै बिनिखायनो माइक एबा स्पिकारखौ बबाव मोनो अननानै खिथाहर। मसि नार्जारि नोंथाङा एमाजन बा फ्लिपकार्टआव थांनानै बायनो हागोन। रसान नार्जारिया सोंदों हेल' आदा नोंनिसिम मोनसे सोंनाय जब भार्सेस बिजनेसनि सायाव बबे मोनसेया साबसिन मानि आर्न खालामनो थाखाय? रसान नार्जारि आंनिफ्रायबा आं बुंसै आंनि थाखायबा बिजनेसाव साबसिन फैसा आर्निंस खालामनो थाखाय ओमफ्राय नोङो खिन्थु जबावबा एसे लिमिट थायो आरो बेनो। ओमफ्राय दस्राफोरनि साननाय हनायजोंथ' रावनाबो मिलायजोबा खिन्थु आंनिफ्रायबा आं होनसै बिजनेसाव साबसिन थायो फैसा आर्निंस खालामनो थाखाय।
बेनोसै दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सनि जानाखि कुइसनखौ आं बाहायनो फोजोबनो सानबाय। नोंथाङा जुदि आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनोब्ला आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा लाइक खालामदो आरो चेनेलखौ नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेब्लाबो नोंथाङा आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसन मोननो थाखाय आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदो जाहाथे नोंथाङा लेटेस्ट गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसना नोंनिसिम थाब सफैयो। दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो। बाय बाय।